खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं ज्योति बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दं। चिराङाव हिर'इनजों लोगोसे सासे सुबुं हमजादों। गुबुन गुबुन लामा जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा। गुवाहाटीनि बेलतलायाव सीएम भिजिलेन्सनि अपारेशन। लामा जाब्रबथायाव सासे लाइमोना गोब्राब जोखोम। चानमारियाव रेलनि थारजों नांजानानै सासे सुबुङा गोथाङै खामथारदों। बांलादेशआव हिन्दु लाइमोन सावथारनायखौ मदद खालामनानै रङियानि सासे सुबुङा हमजादों। क'क्राझार नोगोराव इभिक्सन। दानिया फैदो आबुं रादाबाव। चिरां जिल्लानि बैकुन्गावआव पुलिसआ हिर'इनजों लोगोसे सासे ड्राग्स पेडेलारखौ हमनो हादों। चिरां पुलिसआ गोख्रों नाका चेकिं खालामनायनि गेजेरजों बैकुन्गावआव हिर'इनजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। रिपर्ट बायदिब्ला स्रोद सुलुङाव खौरां मोननायखौ बिथा खालामनानै काजलगाव पुलिसआ बैकुन्गावआव नाका चेकिं खालामो आरो बाइकजों फैनाय सासे ड्राग्स पेडेलारखौ हमनो हायो। हमजानाय ड्राग्स पेडेलारआ बाइकजों खारखुमानो नाजादोंमोनब्लाबो जोबनायाव पुलिसजों हमजायो। बबेखानि बे अपारेशनाव चिरां पुलिसआ 10.87 ग्राम हिर'इनखौ जब्द खालामनो हायो होन्नानैबो सुलुङाव फोरमायदों। पुलिस सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला चिरां पुलिसआ हमनो हानाय ड्राग्स पेडेलारखौ नार्कटिक ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्सेस एक्टनि सिङाव आयेनारि राहा लादों आरो नायबिजिरनो जागायदों। रायजोआव गुबुन गुबुन जायगायाव जानाय गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सानै सुबुंनि जिउ खहा। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बकाजान आरो नलबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जानायाव सानै सुबुंनि जिउ गोमायो। गिबि जाब्रबथाया जादों बकाजाननि 39 नं हादरारि राजा लामायाव। जोबोर गोब्राबै खारनाय गंसे ट्राकआ सासे लाइमोनखौ हुख्रेमदों। बे जाथायाव जयराम गुप्ता मुंनि लाइमोना जाथायसालियावनो जिउ गोमायो। रिपर्ट बायदिब्ला ट्राकआ लाइमोनखौ हुख्रेमनायनि उनाव गंसे बोलेर' पिकआपआ आरो गंसे दखानखौबो सौख्रेबो। बे जाथायाव बोलेर' पिकआपनि ड्राइभार आरो हिन्दिमेनआ गोब्राब जखम जायो आरो बिसोरखौ गोब्राब हालोदाव बोखांनानै फाहामथायनि थाखाय डिमापुराव दैथायहरो। बेनि उनाव रायजोफोरा ट्राक ड्राइभारखौ हमनानै पुलिसनो गथायना होयो। गुबुन मोनसे लामा जाब्रबथाया जादों नलबारि जिल्लायाव। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुङाव नलबारियाव लामा जाब्रबथाय जाना जिउ गोमानाय सासे सुबुंनि सह बोखांनो हायो आरो हरनि समावनो बे जाब्रबथाया जानो हागौ होननानै जायगानि सुबुंफोरा आन्दाज खालामदों। बबेखानि जाब्रबथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ करण बैष्णव होननानै सिनायथिनो हादों। गुवाहाटी नोगोरमानि बेलतलायाव सीएम भिजिलेन्सनि अपारेशन। इन्जिनियार सुशील कुमार तामुलुनि थाग्रा न'आव दिनै सीएम भिजिलेन्स सिग्रोमदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै फुंनि 6 रिंगानिफ्राय सीएम भिजिलेन्सआ इन्जिनियार सुशील कुमार तामुलुनि न'आव सिग्रोमदों। सुशील कुमार तामुलिया पिएनआरडि बिफाननि आजिरा मोननाय सासे इन्जिनियार। सीएम भिजिलेन्सआ गावनि न'आव सिग्रोमनायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो दिनै फुङाव मर्निं वाक खालामनो ओंखारलांनाय सुशील कुमार तामुलिया खारखुमायो होननानै सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि सुशील कुमार तामुलिहा गावनि आयेननिख्रुइ बांसिन सम्पति दं। बिहा सनापुराव गंसे फरायसालि आरो बेलतलायाव गंसे सुपारमार्केट दं। बेनि अनगायैबो बेलतलायाव मोननै थावनियाव गोजौ गोजौ बिल्डिंफोर दं। हाटसिङिमारि ओनसोलनि पेकामारियाव समबार बेलासि समाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सासे सुबुङा गोब्राब जोखोम जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला गंसे गोख्रैथियै थांनाय गंसे बाइकआ सामलायनो हास्लाबैनि जाहोनाव AS01DU1579 नम्बराव थानाय गंसे साखा खबब्रै गारिजों सौग्रावहैदोंमोन। जाहोनाव गंनैबो गारिया गोबाङैनो खहा जादोंमोन। जाथायाव जोखोम जानाय लाइमोनखौ 19 बोसोरनि शुकुर आली उर्फे बकुल होनना सिनायथिदों। बिखौ फाहामथाय होनो थाखाय खारुवाबतीनि गंसे गावारि देहा फाहामसालियाव थिसननाय जाबाय। देहा फाहामसालिनि मावथिफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे समाव लाइमोनआ गोब्राब हालोदाव फाहामथाय लागासिनो दं। खौरां मोननायनि दान्दिसे समनि उनाव ओनसोलनि पुलिसनि थानानि मावख'गिरिफोरा जाथायसालियाव नुजाथिहैनानै जाथायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरनो थाखाय नुगिरिफोरनिफ्राय खारथि बुथुमना लादों। गुवाहाटी चानमारिनि ओनसोलाव समबार हर गेजेराव हाइ भल्टेज रेलवे थारजों नांजानायनि जाहोनाव दुखुनांथावै सासे सुबुङा जिउ खहा जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला दिदोमै थानाय गंसे थाव टेंकारजों बारनो नाजागासिनो थानाय समाव सुबुङा गोख्रैथियै हरखाबनो मोब्लिब थाराव सौग्रावहैदोंमोन। जायनि जाहोनाव हाइ भल्टेज मोब्लिबजों बोखांजानानै जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायजों थाव टेंकारा अर खामनायनिफ्राय खुनुरुखुमै रैखा मोनो आरो ओनसोलाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जानायनिफ्राय बारग'नो हायो। जाब्रबथायनि दान्दिसे समनि उनावनो
सोरखारि रेलवे पुलिस आरो चानमारि पुलिसनि मावथिफोरा जाथायसालियाव नुजाथिहैयो आरो नायबिजिरो। बबेखानि थैनायनि सुबुंनि सिनायथिखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बांलादेशआव दिपु चन्द्र दास मुंनि सासे माइनरिटि हिन्दु लाइमोनखौ हानजायारि गाग्लोबनानै गोथाङैनो सावथारनाय जाथाया भारतजों लोगोसे हादरनाङै गोख्रों बिजाथाय सोमजिहोदों। बेनि गेजेरावनो आसामाव बांलादेशनि जाथायखौ मदद खालामग्रा सुबुं ओंखारदों। बांलादेशआव हिन्दु लाइमोनखौ गोथाङैनो सावथारनाय जाथायखौ मदद खालामनानै आसामनि सासे सुबुङा हमजादों। बांलादेशनि जाथायखौ मदद खालामदों रङियानि सासे लाइमोना। रङिया पुलिसआ हमदों मोहम्मद सेफ आख्तारा आली मुंनि लाइमोनखौ। रङियानि 3 नं वार्डनि थागिरि मोहम्मद सेफ आख्तारा आलीआ सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला मोहम्मद सेफ आख्तारा आलीआ बांलादेशआव हिन्दु लाइमोनखौ हानजायारि गाग्लोबनाय गोथाङैनो सावथारनाय जाथायखौ मदद खालामनानै ससियेल मिडिया फेसबुक आरो इनस्टाग्रामाव पस्ट होदोंमोन आरो बांलादेशनि जाथायखौ शेयार खालामनानै माखासे अजद गोनां बांबुंथिफोर लिरदोंमोन लोगोसे गोजोननाय मोननाय फोरमायदोंमोन। मोहम्मद सेफ आख्तारा आलीनि हेंथायै रङिया थानायाव 234-25 नम्बराव केस रेजिस्टार खालामनाय जादों। आसामनि गुबुन गुबुन ओनसोलाव आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ जिल्ला खुंथाया लान्थ्रै इभिक्सन खालामनाया सोलिगासिनो दं। बेबायदिनो दिनै क'क्राझार नोगोरावबो इभिक्सन खालामनाय जादों एबा होखारनाया सोलिदों। क'क्राझार रेल स्टेशननि साखाथियाव दिनै इभिक्सन खालामनाय जादों। रेलवे बिफाननि हायाव आयेन बेरेखायै दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ दिनै इभिक्सन खालामनानै होखारनाय जादों। क'क्राझार जिल्लानि मेजिस्ट्रेट, रेलवे आरो पुलिस आरो आसाम पुलिसनि नुजाथिनायाव दिनै माखासे बुलडजारजों क'क्राझार रेल स्टेशननि साखाथिनि रेलवे बिफाननि हायाव दखल खालामग्राफोरनि न' बांखौ सिफायनानै होदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला क'क्राझार रेल स्टेशननि साखाथियाव थानाय 10,078 वर्ग मिटार एबा 2.5 एकड़ सोरखारि हाखौ दखल खालामग्राफोरनिफ्राय उदां खालामनायनि थांखियै दिनै क'क्राझार नोगोराव इभिक्सन खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।